खुलुमबाय बयनिसिमबो आरो फिन फैफिनबाय नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दायो आङो ओरैनो सास्लायस्लाय पुर्णिमा स्वर्गियारी बिथांनि दोंसे गोजाम मेथाइ ओरैनो ससे रोजाबनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गोरोन्थिबो जालांनो हागौ, बेनिखायनो आङो गिबियावनो निमाहा बिग्रोखानाय थाबाय। दायो आङो रोजाबनो नागिरबाय। नोंथांमोना आरो आंखौ लाइभ श'नि थाखाय कन्टेक्ट खालामनोबा कन्टेक्ट खालामनो हागोन आरो डिसक्रिपसनाव आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन। नोंथांमोना बेवहाय कन्टेक्ट खालामबानो आंखौ मोननो हागोन। Daw